दिनैनि फोसावजानाय लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था बेवहाय नोंथांनि मुंखौ नुनाय मोन्दों जेनेबा नोंथाङा लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों बे समाव नोंथाङा मा बुंगोन? 2022 मायथाइनि जि दिनैनि सान बे सानाव लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था फोसावदों। बे फोसावनायाव आंनि मुंबो दङ। थारैनो मुंखौ मोननायाव थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। मुसाहारि, बिफानि मुं राफा मुसाहारि, बिमानि मुं ललिता मुसाहारि, गामियाव उदालगुरि, लासे लावखाथा, जिल्ला बाक्सा। 2022 मायथाइनि दिनैनि सानाव जि लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था फोसावदों बे फोसावनायाव आंनि मुंबो दङ। थारैनो मुं थानायाव आं थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो जे नोंथांमोननि एरियायाव जे नोंबो सासे साहित्य एकाडेमि बान्था मोन्दों आरो गामि नाङैनो दिनै नोंथांनि बान्था मोननायखौ लानानै रंजानायखौ जों नुनो मोन्दों बे समाव नोंथाङा बुंगोन? थारैनो जायफोर बिथांमोना आंनि सादारन लिरनायखौबो जे लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था महरै सायख'बाय बिथांमोननिसिम साबायखर। लोगोसे जायफोर बिथांमोना आंखौ खौरां लाफैबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। नोंथाङा मा बिजाबखौ लिरनानै साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों? आं थांनाय 2018 मायथाइनि नभेम्बर दानाव जोंनि सिके प्राइमारि बड' साहित्य सभानि गल्डेन जुबिलि सनाथि मायथाइ फोरबोआव आं गांफुजानाय मासे दाउ सुंद' सल' बे बिजाबनि थाखाय 2022 मायथाइयाव लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था महरै सायख'बाय। बे बिजाबावनो मोननाय जादों। नोंथाङा जिहेतु लिरनाय हुदा बे लिरनाय हुदाखौ माब्लानिफ्राय जागायनाय? आंथ' बे लिरनाय हुदाखौ फरायसा समनिफ्रायनो बुंनांगोन। जेब्ला आं मेट्रिक उथ्रिसारदोंमोन 2007 बे समनिफ्रायनो आङो लिरनायखौ जागायबोदों। थिग बेफोरबायदिनो जोंनि बरमायाव थानाय नोजोर लाइसि बे नोजोर लाइसिखौनो रेफारेन्स होनानै लिरबाय थायोमोन। बेहाय आङो दोंफा दोंनै खन्थाइ सुंद' सल' बेफोरबायदि लिरयै थांनाय 2014 मायथाइयाव गांसे खन्थाइ बिजाबनि मुं दोंसे लामा बेखौ फोसावदों। लोगोसे 2017 मायथाइयाव सोरमिलांनाय गांसे बिलाइ सुंद' सल', बेनिफ्राय गांफुजानाय मासे दाउ सुंद' सल', बेनिफ्राय अदालगुरिनि गामि सुंद' जारिमिन बिजाब फिसा बेखौ सेबखांदों। बेनिफ्राय थांनाय 2021 मायथाइयाव दायनि साजा सुंद' सल' महरखौ बेखौबो फोसावनाय जादों। नोंथाङा उन्दै समनिफ्राय बा लिरजेननाय समनिफ्रायनो सानखानाय दं नामा जे नोंथाङा इयुन समाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगोन बा बायदिसिना रोखोमनि गेदेर गेदेर बान्था लानायनि मिजिं आसाफोर दंखायोमोन नामा? आंथ' बेफोरबायदि साननाय जायाखैमोन। जेराव आंनि सानस्रि आरो सान्थौआव जि मोनदांदोंमोन बेखौनो आं लिरनानै दोननाय जादोंमोन। थिग बेफोरबायदिनो फैयै आंनि लिरनायखौ सायख'बाय जाबाबो जायाबाबो। दा सायख'गिरि बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। नोंथाङा दिनैसिम गांबेसे बिजाब सुजुखो? दिनैसिम गांद' जाबाय। गांद'। नोंनि जा बिजाब बान्था मोननाय बिजाब बे गांबेसेनि गेजेराव बेसेबां मासियाव दं? द'थानिनो गांबा सारियाव दं।